हाय हेलौ लोगोफोर आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबाफोर फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ मानो होननानै बुङोबा आथिखालनि जुगावथ' फेसबुकावनो गोबां लोगोफ्रा भाइरेल खालामग्रोयो बा शेयार खालामग्रोयो आरोना सोरबाफोर नुबायबो जानो हागौ आरो जायफोरानोखि नुवाखै बे नोंथांमोना बे भिडिअखौ आंनि चेनेलनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना थ' लोगोफोर होनब्ला बिदिब्ला नोंथांमोना मिन्थिखाबाय जानो हागौ आंनि भिडिअआ मानि थाखाय जागोन बे आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो मिन्थिखाबाय आरोना थ' जियानो जादोला लोगोफोर मानोथो गोबाव खालामबाय थानो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स्किप खालामालासेनो बे भाइरेलनि बागै बै बाजैया माथो रिप्लाइ होलांखो आरोना बै बाजैया बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ देखायलांनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आंगुराबो सानसे समाव लरहायो किसमिस जायो बारफुनाय बिबाराबो सानसे समाव लरहायलाङो थिग बेफोरबायदिनो जेब्ला नों राफुनाय देरफुनाय देहा सोलेर टाइट फिटिं थाफुनाय अब्ला नों बोराय हुवाफोरनो थिकादार हुवाफोरा बांसिन फेमास जाना दं बेफोरबायदियाव हिनजाव बायग्रायाव जायफोरनो नों देहा फालांगि खालामो नोंखौबो सानसे सानना नाय जाय हुवाया नोंसोरबायदि हिनजावखौ बायथिंबाय थायो फैसा थाखा गारसोम गारसोम नाथाय नोंसोरबायदि हिनजावा वान टाइमनि थाखायसो भेलुलेस जेराव हुवा माहारिया नोंसोरबायदि देहा फालांगिखौ मैल' होआ गोसो जाबानो फुटबल बायदि गेलेनो हागौ बै सासेनो जोना हरलाय बै सासेनो जोना हरलाय ग्रुपआव नोंखौ रानहै बिसोरो बया खामानि गाज्रि खामानिखौ मावनो हागौ हिनजाव मानसियारि फुटबल नङा बेखौ साननानै ला जेराव नोंसोर बायदिया हुवा माहारिजों फुटबल गेलेजानाय बायदि गेलेजागासिनो दं देहा सोलेरखौ जेबो भेलु होआलासिनो नोंसोरनि देहाया थोबसे फुटबल जानानै दं जेराव हुवा माहारिया ग्रुप लोगो नांनानै बैनो सानसे जोहै हरो जेराव हटेल लाबथिंनानै थाबथिंबाय दं नोंसोरबायदि मानसिजों खोनासंनानै ला जेब्ला आंगुरा किसमिस जागोन अब्ला बुजिनाय फैगोन नोंसोराबो सानसे फेमिलि जागोन अब्ला बुजिनाय फैगोन नोंसोरबायदि मानसिया दा मा देहा सोलेर देखाय मोनसे डेम' देखायनानै माने कास्टमारखौ बारायहोनो गोसो जायो जेराव नोंसोरखौ लुप जागोन बयबो मेगननि नोजोरा नोंसोरनियाव थांगोन बेफोरबायदि साननानै गाननाय जोमनायखौ माने देहा सोलेर फांथेनो रोंला बेफोरबायदि सिस्टेम जाबाय आरो नोंगौ गाननो हायो माने बर'नि ट्रेडिसनेलनि अनगा जायफोरा गोजानाव खामानि दामानि मोनो फरायो बा बायदिसिना खामानियाव एक्टिभ जायो बेफोरबायदि मानसिया गावनि माने बांद्राय गावनि हारिनि गाननाय जोमनायखौ गुबुन जायगायाव श' खालामनो हाया गाननो हायो किन्तु बेफोरबायदि एकदम गानालासिनो थानाय बायदि ड्रेसखौ इसेल' खोबथेनाय होननाय बेसादा हिउमेनिटियाव गोग्लैया आरो जेराव गाव माने बोरसियाव खानस्रि थुनानै ना बोननाय रखम जायो आरो बेफोरबायदिया माने नाय आंखौ नाय आंहा बेफोरबायदि दं आंनाव आं नोंसोरखौ इमप्रेस खालामनो हायो बेफोरबायदि माने श' खालामनाय जायो आरो बेफोरबायदि श' खालामनानै मा जानो नोंनि देहाया सानसेनि गोजोननाय मोनगोन सेकेन्डनि गोजोननाय मोनगोन किन्तु मालाय बैफोरबायदि जायफोरबायदि हुवाया नोंसोरबायदिखौ बायग्रा बेफोरबायदि हुवायाबो मोनसे फेमिलि थायो आरो जेराव बे गावनि फेमिलिखौ बावगोमालांगोन गावनि गथ' गथायखौ बावगोमालांगोन गावनि न' बां बावगोमालांगोन जेराव थार तुपारजों गफबजोबनानै थागोन सानसे समाव हा हु मटर गारिबो फाननो गोनां जानानै फैगोन आरो बेफोरबायदि मानसिया नाथाय ओरैबायदि हुवा हिनजावनि गेजेराव संसार होननायानो गैया जायो आरो जों बे जोनोमाव मोनसेल' जिउ लानानै फैदों दानो दं दानो गैया बेवहाय जोङो मा सानो मानसिनि माने संसारावनो जाखानाय आरो मा बुङो दैमाया थैयो रेगा गालाङो होननाय बायदि जोंफोरो माने हाबा जाखांनानै माने गथ' गथायनोबो संसार होलांनो हानाय बायदि जों गथ' गथाय खाङो फेदेरो फोलावो बेफोरबायदि अब्ला बेफोरखौ बावनानै दिनै गेले जौ जुवा बा हिनजाव बायनाय बायदिसिनायाव गफबनानै थायो अब्ला हमना ला हुवा मानसिखौबो बुंबाय आङो बै सिख्लाफोरनि जिउ जिबनखौबो बैफोरबायदि बायग्रा बुजिखानाय मर्द आखलानो नस्थ' खालामजोबनानै होयो आरो जेराव थार तुपार लायै गुबुन हिनजावखौ लुप जागोबा फैसा थाखा लाक्जारि सिस्टेम देखायगोन हेभि गारि लागोन जेराव जेन जोंहा जेबोआनो आंखाल गैया जेबोआवनो जोंहा एकदम आंखालजों जों गफबनानै थाफेरा नांगौमानि जों मोनो नांगौमानि होनो हायो सिस्टेम देखायो किन्तु बेनि फेमिलियाव जेब्ला थांनानै नायगोन बेनि प्रब्लेम
गोरोबनाय गैयि फैसा थाखा आंखालजों गफबनानै थानाय थार तुपारजों गफबनानै थानाय बेफोरबायदि फेमिलिखौ मोनहैगोन आरो गासिबनावबो फैसा थाखा थाजोबा कररपतिया कररनि दाहार थायो लाखपतिया लाखनि दाहार थायो बेफोरबायदि आरो खोनासं हिनजावफोर जाय बायदिया गावबा गावखौ बिश्व सुन्दुरि सानना लानानै अखा नायबानो गावखौ डेम' देखाय देखाय ओजों फानहैलाय मालायनि संसाराव मालायनि हुवाखौ लुप खालाम देहा सोलेर फानथिंबाय थायो सानसेनि थाखायल' सेकेन्डनि थाखायल' गोजोननाय बेयो सानसेनि थाखायल' जेब्ला आंगुरा किसमिस जागोन देहा सोलेरा रानख्रबलांगोन अब्ला नोंनि बेलायावबो सानसे फैगोन नोंनि हुवायाबो सानसे नोंखौ गोजोननाय मोनि जागोन गुबुन हिनजावजों थांगोन गुबुन हिनजावखौ बायथिंबाय थागोन बेफोरबायदि सभाब चरित्रनियाथ' जोबखाला जायफोरा माने बेफोराव थाबायबायानो थाग्रा जाखासिगोन थिग बिदिनो हुवा बोरायाबो उन्दै गथ' मोनो खिन्थु हिनजाव बुरिया गासिबो मोनजोबा आरो हिनजाव बुरिया उन्दै गथ' गासिबो मोनजोबा 100आव 5% बा 100आव 5% बा 4%आल' खिन्थु हुवा बोराया 100आव 100 उन्दै गथ' मोनो अब्ला नोंनि देहाया जेब्ला किसमिस जागोन नोंसोरबायदि फानग्रा हिनजावाबो सानसे संसार जानो लामा फैगोन दासो बेफोरबायदी सानसे बेफोरबायदी संसाराव फैगोन अब्ला नोंसोरबायदिनि न'खराबो बेफोरबायदी जुदि नोंनि हुवायाबो जुदि बे गुबुनखौ बेफोरबायदी बायहै नोंखौ अरायसम बुग्लुं सुग्लुं खालामबाय थागोन अरायसम नायनो बागोन फैसा थाखा होनाय नङा साइड खालामबाय थागोन अब्ला बुजिनाय मोनगोन आरो बेफोरबायदी जायोब्लाथाय बेखायनो बेफोरबायदी मालायनि संसाराव मालायखौ अर सुना होनाय बायदि जायो आरो फानग्रा हिनजावफोराबो बेफोरबायदी मालायखौ अर सुना होनाय बायदि खालामो बिराद गेदेर पाप आरो बेफोरबायदी मालायनि न'खरखौ थेर बेथेर खालामनाया बांसिन फानग्रा हिनजाव गुबुनखौ बरायबाय थाग्रा हिनजावफोरा बिराद गेदेर पाप्पि आरो जेराव मालायनि न'खरखौ एकदम धंस बरबाद खालामनानैसो आरो गावनि बेलायावबो फैयो आरो मा सान्ति मोननो साननैनि जिबनाव दानो दं दानो गैया जोंनि जिबना मा सान्ति मोननो नों दासो बिराद गोजोनगोन दासो नों फाननानै 2000 3000 फैसा लाना नों दासो एस खालामगोन गाबोन नोंनि फैसाया जिर' जागासेल' जों थाबायाव मा बुङो कल्ड ड्रिंक बा पिज्जा जागासेल' बेफोरबायदि फैसाया बेखायनो मेहनत खालामनो सिखाय जेराव एसे एनै फरायनाय दानि जुगावथ' सब इडुकेटेड टिउसन खालाम गथ'फोरखौ मोजां सोलोंथाइ हो उन्दै गथ'फोरखौ जेराव मोजां गियान लागोन नोंसोरनि फिसाफोराबो मोजां जालांगोन स्कुलफोराव हाबना था फैसा थाखा एसे एनै मोनगोन टिउसन खालाम फैसा थाखा एसे एनै मोनगोन जेब्ला गाव मेहनत खालामनो रोंगोन अब्ला नोंहाबो बुजिनाय फैगोन मेहनतनि फिथाइया मा गथि दोननो नाजागोन गावनि जिबनखौ सेटेल खालामनो नाजागोन जेब्ला बुजिगोन खिन्थु मेहनत गैयालासिनो देहा सोलेरखौ अराय सम फानथिंबाय थागोन गावनि देहाखौ डेम' देखाय सानसेबाबोथ' आंगुरा किसमिस जागोन बे टाइमखौ नेनानै था अब्ला थैनायजों समान पस्तायगोन नोंसोर हिनजावफोर जायफोरा देहा फानथिं मार लागजारि माने बिराद फैसा थाखा गोनां बायदि मालायनि सा गाननाय लागोन सेन्देल लागोन बेग लागोन आइफन लागोन गेदेर हटेलाव सेल्फि मारि देखायगोन दा न'खराव मा दङ गोबाय गिजियाव थानानै दिन थांग्रासो न'खराव थांनानै नायबा संख्रि आरौनिनो सानफ्रामबो नांलाय खमलाय जानाय बिमा बिफाया खाफाल हमबाय बायनाय बिमा बिफाया मा बुङो खेथि मावनानै बेलेगाव कामला मावथिं जौ संना फानथिंबायनानै जेने तेने जानानै थाग्रा एसे सानहरनो सोलों मेहनत का फल बहुत मीठा होता है जेराव नों खस्थ' खालामना बिखानि दैखौ दै खालामनानै जेब्ला नों खनसे बिनि फिथाइखौ मोनगोन अब्ला ओरैबायदि पृथिबियाव गोजोननाय मोनगोन आरो बिराद मेहनत खालामनायनि फिथाइया बिराद गोदै लोगोफोर माने गाज्रि खामानिनि अनगा मेहनत खालामनायनि फिथाइया जिउआव थोजासे गोजोननाय होनो हायो आरो गाज्रि खामानि मावनानै खामायनाय फैसाया जिबनाव नोंनो सान हर जानाय लोंनाय नोंखौ मालाबाबो सुख सान्ति होआ निमाहा बिहरनाय थाबाय आरो लोगोफोर सोरनिबा जिबनाव आंनि बुंनाया गोरोबनोबो हागौ खिन्थु बेफोरबायदि बुंनोबो गोनां मानि थाखाय नोंसोरनि लाइफ जोंनि लाइफ बेफोरबायदि माब्लाबा समाव खैफोदजोंबो मोगा मोगि जानानै फैनो गोनां जायो माने दुखु दाहाजों गफबनानैबो थानो गोनां जायो बेनि थाखायनो बेफोरबो मोनसे कन्टेन्ट आरो लोगोफोर जेराव जों बुंनाय बाथ्रायानो खायसेनि देहायाव नांनानै नोंगौ खायसेया आं बेफोरबायदि जाला दे ओरै होननोबो हानाय आरो बेखायनो बुंनानै होबाय गाज्रि दामोन लोगोफोर सोरनिबा जिउजों गोरोबदोंब्लाबो एसे सानहर आरो आंनि बुंनाय बाथ्राखौ गोजोनथों
तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायदोंबा बुजि मोनबाय आरो जायफ्रानोखि बुजि मोनाखै प्लिज नोंथांमोना अननानै भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन अब्लानो बुजि मोनगोन मा बाथ्रा बुंलांखो बाजैया नोंथांमोननि सेरावहाय अब्लानो बुजि मोनगोन तो जेखियानो जादोला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौथ' नायबाय नायनायाथाय नोंथांमोना भिडिअखौ नायनाल' थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाङा आरोना स' ओंखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोबा नोंथांमोननि सेरावहाय गिबियै नटिफिकेसन सहैयो आरोना स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय